Amak lagi Kongstapon. Amak lagi Kongstapon. We want justice. Ilot toka jiman ki bondi asi itu mukti diok. Ronjo dimari saro mukti diok. Ronjo dimari saro mukti diok. Cash withdraw korok. XNDB cash withdraw korok. XNDB राजनीतिक no solibo. XNDB राजनीतिक no solibo. XNDB राजनीतिक no solibo. We want justice. No justice, no arrest. Zelo taka mukti diok. XNDB zelo taka mukti diok. Ronjo dimari mukti diok. Ronjo dimari mukti diok. XNDB long live. XNDB long live. Ronjo dimari sakgo hogar nanggo. XNDB jiu lau theng. XNDB thangna tha theng. जोंनो नांगौ गोजोन. जोंखौ लाना राजनिति दा गेले. जोंखौ लाना राजनिति दा गेले. मद बर' हाय. मद बर' मुर्दाबाद. मद बर'आ जोंखौ राजनिति दा खालाम. जोंनो नांगौ नियाय. जेलाव थांनाय XNDB-खौ रिलिज खालामनांगौ. दिनैनि तारिखाव जोङो बारे बुंनो गोनां जानायानोथ' दिनै फोरमान जादों सानदोंना सानाखै सानदोंब्लाबो दिनै जोंनाव सब प्रपार माने इनफरमेशन गैया दिनै आं हिसाबै नङा बानस' हिसाबै नङा बा हारिमु हिसाबै नङा बा राहा हिसाबै नङा जों मोनसे प्लेटफर्म जोंहा दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो इउनाइटेड फराम होननाय मोनसे प्लेटफर्म दङ दिनैनि तारिखावबो प्रमद बर'आ XNDB-जों सावरायगोन होननानै आं मोनसे इउटिउबाव नुदोंमोन सेरफांगुरि गोदोनि डिजिगनेटेड केम्पआव स' जोंनि सेमस' इनफरमेशन गैया अब्ला जों बुंगोन ओरैनो मिसायावसो बुंबाय थादों मावाखै होननानै जों बुंनांगोन खारन जों जेबो मोनथिया प्रपार इनफरमेशन थानांगोन मावनायखौथ' नुनो मोनाखै थोंजोङै जुदि बुङोब्ला आरो जोंखौ जबरदस्ति दिल्लीयाव लानानै थांनो आं बारे बुंबाय थादों जोंखौ दिनै जबरदस्ति NDB-खौ साइन खालामनो बाध्य खालामदों धीरेन बर' सारा साइन होआ बेबायदि MOU सं होआ होननानै गुवाहाटीहालागै मोनफैनाय मानसि रन्जन दैमारिखौ जबरदस्ति इन्टारिम बेल होनानै दिल्लीयाव लाना थांदों स' बिसोरथ' गोदोर रेसपन्सिबल मोनसे लादोंमोन मोनसे गोदोर दायित्व लादोंमोन बिथांमोना दिनैनि तारिखाव बिथांमोना पालन खालामनांगौमोन जों बुंनो दरखारानो गैयामोन गावनो गाव दिनै जानांगौसोमोन स' जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन रन्जन दैमारिनि जि एपिल हियारिं 2019आव बिथांखौ CBI स्पेसियेल कर्टआ कनभिक्ट खालामदोंमोन स' बे कनभिक्ट खालामनाय बे जाजमेन्टखौ जोङो गनाया होननानै NDB-निफ्राय जोंनो गोदान मोनसे बिजिरनाय नांबावगौ होननानै जोङो हाइ कर्टआव जों केस होदोंमोन आरो बे एपिल हियारिंआव जोङो देरहानानै जोङो आकबार हाइ कर्टआव जोङो रन्जन दैमारिनि केसखौ खारथाय होनो सुबिदा मोनदोंमोन बे एपिल हियारिंआ थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दाननि 6 खालाराव जानो गोनांमोन पस्टपन जानानै 9 खालाराव फैदों 9निफ्राय आरो पस्टपन जानानै नैबे जानुवारि 2022 मायथाइनि 17 जानुवारियाव दिनै जानो गोनांमोन बेबो दिनै पस्टपन जाबावदों नैबे 17 जानुवारियाव जि पस्टपन जानाय जि जाहोन बेखौ जों मोनथिदों जोंनि सिनियर एडभकेट आरो हाइ कर्टनि जाज दिनै बिथांजों आरो जोंनि सिनियर एडभकेटजों बिहाव बिजामादै जानायनि थाखाय रन्जन दैमारिनि एपिल हियारिं माने केसआ दिनै सिखाराखै दिनै खारथायाखै बेखौ आं समस्त बर' रायजो राजानो दिनै फोरमायनो हास्थायदों आरो दिनै जोंहा गोबां समस्या फैदों केसखौ लानानै खारन केस होननानै बुङोबा रांनि गोबां बाथ्राफोर फैयो दिनै रन्जन दैमारिया गावनि होननानै जेबो गैया बिथाङा दिनै बर' जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय खाफाल मोजांखाय बिथाङा दिनै थांनानै थाबाय बेबायदि व्यक्तिखौ दिनै बर' रायजो राजाफोरा नायनायनि दिनै सम फैदों रन्जन दैमारिया दिनै बर' जातिखौ दैदेनबोदों नेतृत्व होबोदों जोंनि जातिनि अलखद समाव बिथाङा गसं